खुलुमबाय। दिनै 4 जानुवारि 2026। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आर'ज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे। फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। गोदान गोदान सोमोन्दो सोमजिगोन जाय मुलाम्फा गोनां जागोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। वृष राशि। खामानि मावग्रा सुबुंफोरा जेंनायाव गोग्लैगोन। वृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। मिथुन राशि। दिनै फालांगि फेहेरनायनि बिथांखिनि गेजेरजों रांखावरियारि मुलाम्फा जागोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। कर्कट राशि। फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा सानस्लाबै मुलाम्फा जागोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। सिंह राशि। साख्रि आरो फरायनाया साबसिन दिथा मोनगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। कन्या राशि। नखराव धोरोमारि हाबा मावगोन आरो गथ'फोरखौ जोथोन लागोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। तुला राशि। नारसिननायखौ खम खालामनो थाखाय गोजाम मुवाफोरखौ गारहर। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। वृश्चिक राशि। फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मुलाम्फा जागोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। धनु राशि। नोंथाङा जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। मकर राशि। फालांगिनि बेलायाव सांग्रां जा आरो आयेनारि बाथ्राफोरनिफ्राय गोजानाव था। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। कुम्भ राशि। मावख'आव खामानिया बांगोन आरो साख्रि नागारनो थाखाय होंगो-दोंगो जानायनिफ्राय गोजानाव था। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। मीन राशि। गावनि फालांगिखौ दावगाहोनो साननाया दा थागिबि सुबुंफोरनि थाखाय मोजां नङा। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।